जिसुनि थैजों बायजानाय जों ख्रिस्टियानफोरनि गाहाम हाबा मावनांगौआ मा बे आङो दिनै माखासे पइन्ट्सफोर आङो बेयाव लाबोनो सानदों। जोङो दुखुथिया बा हावरियाफोर निडी पिपल जोङो बिसोरखौ जोथोन लानो नांगौ होननानै जोङो बिथांमोनखौ अननो नांगौ। जोङो माबोरै अनगोन? जोंनि साखाथि फाखाथि जोंनि ओनसोलफ्राव जोंनि एरियाफ्राव गोबां दुखिया हावरियाफोर गैजारोङिफोर थायो। नाथाय जों बयबो एसे नङा एसे माबा मोनसे राहाजों जोङो मदद होनो हायो। आङो प्रेक्टिकेल सारमन होनो गोसो जायो। 6-7 मासनि सिगां 7 months ago सासे गथ' बियो 10 दिन स्कुलाव फैयाखै। देग्लाय मेट्रिक फाइनाल लिरगोन। नोंथांमोननिनो एनुवेल चर्चनि बियो स्कुलखौ हाबबोबाय क्लास 10 मोनबाय। क्लास 10 मोननानै थांनाय मे मासाव 10 days स्कुलाव बियो फैयाखै। बेखायनो आङो सानबाय बे गथ'आ मानो स्कुलाव फैयाखै? गोबां रागबो जोंबाय आङो मोनसे स्कुलनि प्रिन्सिपालबो मावो। रागबो जोंबाय दुखुबो मोनबाय मा जादों? मेथ्स मास्टारखौ लानानै आङो बिथांनि न'आव थांदों। बिथांनि बे गथ'नि न'खौ नुफैनानै गोसोआ इनायनो गाबखांनाय मोनदों। मेगनाव मोदै गदों। आङो थांनानै नुबाय खुनु दिन बिनि न'आव आं गाहैफेराखैमोन, नुहैफेराखैमोन। जेब्ला नुहैबाय बिसोरहा 24 फुट गोलावनि गंसे न' दङ। बारान्दाबो गैया। 12x12 खथा मोनसेयाव बेयावनो बिफाबो बिमाबो फिसाज्ला सानैबो नुयो। बिनि आधा न'आव ओंखाम जायो, ओंखाम सङो। सिथ्लायाव जि लामनाय नुबाय आङो। गासैबो गिजिजोब, गासैबो कम्बल, गासैबो जि बायनानै जिफ्रुजोबनाय। आरो गंसे न' लुहांहां दङमोन, लुनो हायासै। बेसे गोबाव जाखो आं बुंनो हालिया। जोबोद दुखु मोनबाय। जों नेबाय थाबाय, बिमाबो गैया, बिफाबो गैया, गथ'आबो गैया। नेबाय थाबाय जों न'आव। जेसे गोबाव फैया गमायनाय जोङो बेयावनो नेबाय थादों। गथ'आ फैबाय। गथ'आ फैनानै गाबफैबाय बियो, सार आं स्कुलाव गोबाव सम एबसेन्ट जाबाय। खार'ना जाहैबाय आं एडमिसनबो होनो हायाखै, लेखानि फैसाबो होनो हायाखै, आंहा मोजां इउनिफर्मबो गैलिया, आंनि बिमा बिफाया सानसेयाव 10 थाखाबो आंनो फरायनो थाखाय हरनो हालिया। जोबोद दुखु मोनबाय। बिमाया गोब्रोम फैबाय, बिमाया गाबबाय, जोबोद गाबदों। आङो बेखौ बुंबाय, बाबु पेक योर वेडिं। नोंनि सि जोम बेसेबां दङ नोङो गासैखौबो पेक खालामदो। आरो दिनै थांनो हायाब्ला बे फैसाखौ नोङो लाखिदो आरो नोङो गाबोननि गेजेराव हस्टेलाव नोङो थाहैदो। नोंनि गासैबो फरायनाय कमप्लिट, नोंनि जानाय लोंनाय हस्टेल फि, नोंनि गाननाय जोमनाय, नोंनि टिउसन फि, नोंनि लेखानि फिस, नोंनो जेसेबां नांगौ एभ्रिथिं विल प्रभाइडेड बाय मी। आं गासैखौबो होगोन। अके सार। बिथाङा फैबाय। गथ'आ फार्स्ट डिभिजननि गथ', फार्स्ट डिभिजन थांगोन बियो, एबार मेट्रिक होगोन। आङो बिमाखौ लेंहरबाय, बिफा फैखायाखिसै लाजिनानै स्कुलाव दिनैसिमबो खनसेबो गाफैयाखै। आङो बिमाखौ होनबाय, बाजै बे नोंनि फिसाज्लाया जेसे गोबाव फरायदों बेयो आंनि फिसा जानानै फरायदों। जेब्ला बियो फरायखांगोन, गावनि आथिङाव गाव गसंनो हागोन, अब्लासो नोङो बेखौ फिसा होननानै लाखिनो मोनगोन होननानै आङो खावलायदों। बेबायदि गोजोननाय मोनो। दिनै आङो धोनि मानसि नङा, गोनांथार मानसि नङा। आंनिफ्राय इसोरा गुबुनफोरखौ मदद होनो दिनै इसोरा जोंखौ सायख'दों, आंखौबो सायख'दों नोंथांमोनजों लोगोसे। आंबो सासे दुखिया न'खरनिफ्राय फैनाय, खामला मावनानै फोरोंजानाय सासे बेक्ति, दाहारजों गोदोनाय न'खरनिफ्राय फैनाय आंबो सासे बेक्ति। नाथाय दिनै इसोरनि अननायाव इसोरा दिनै आंखौ गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो इसोरा दिनै मदद होबाय। आरो इसोरनि गाहाम बाथ्रा दिनै बुंदों, गाहाम हाबा मावनो आरो गावजों गाव हेफाजाब होज्लायनो दाबावब्ला
Because God has blessed us. मानोना इसोरा दिनै जोंनो गोबां होबाय. आङो जिर'निफ्राय गंसे स्कुल खुलिदोंमोन, गावनि निजा स्कुल. दिनै इसोरा बेखौ फेदेरै सार जेम्स एनसिएलएआ गावनि न'आव थानानै गावनि हायाव स्कुल खुलिनो आंनो स्कप होदों. दिनै बे स्कुला देरै आङो गंसे स्कुल बिल्डिं लुनो हाबाय, गोबां हस्टेल आङो लुनो हाबाय, हाबो एसे बुरजा आङो लुनो हाबाय. That is the blessings of God. बेनि इसोरनि बोर. दिनै आङो माखासे मेट्रिक पास जाहोनानै थांनो हाबाय. देग्लाय मेट्रिक होगोनाव आङो 7 जन दुखिया हावरियाफोर, गैजारोङिफोर, मुस्लिम दङ, केथलिक्सफोर दङ, एनएलसि दं, बाप्टिस्ट दं, नन ख्रिस्टियान दं, गासै 7 जन आङो फ्रि जानाय लोंनाय होनानै मेट्रिक फाइनाल होगोन. दाखालि गावनि दङ, बे गथ'आ डिस्ट्रिक्टसिम थांगोन. फ्रि आङो होदों, क्लास 5निफ्राय दोनोसै. इसोरखौ मोननाय न'खरनि मानसिफोर. मानोना जोंनि गाहाम इसोरनि रावा दिनै जोंखौ गावजों गाव मदद होलायनो दिनै फोरोंदों. Caring for the poor and the needy. जोङो जेब्ला माथाइनि 25 संथ्रिसनिफ्राय 40 नायगोन, जोंनि गासैबो बे मदद होनायफोरनि रिवार्डखौ इसोरा जोंनि थाखाय खामथिं खालामनानै दोनदों अनजागोन. And is our hope. गावजों गाव मदद होलायनाय, गावजों गाव हेफाजाब होलायनायनि बान्थाखौ जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमबोनि थाखाय दोनदों. जोङो जेब्ला माथाइनि 22 बाला 34-40 बेयाव फरायो. इसोरा मोनथिगौ सोर माबायदि गोसोजों मदद होदों अनजाग्राफोर. दिनै जोङो सेकेन्डलि कम्पेसन, दुखिया हावरियाफोरनि सायाव कम्पेसन, अननाय, लाभ जोंहा थानो नांगौ. मानसिफ्रा गिदिर बार्थडे पार्टि खालामो गावनि फिसा फिसौफोरनि थाखाय अनजाग्राफोर. आं सम जोबोद दुखु मोनो. लाख थाखा बाहायनानै हाबाफोर बायदि दिनै बार्थडे पार्टि खालामो फिसाफोरनि थाखाय. What about the poor children? मोनजानो रोङै दुखुथिया हावरिया गथ'फोरनि अबस्थाया माबायदि? We should have compassion. बिसोरनि सायाव जोंहा अननाय थानांगोन, साननाय थानांगोन अनजाग्राफोर. बेखायनो जोङो एसे फिसा खालामनो हाब्लाबो जोंनि सानै फिसाफोरनि बार्थडेखौ जोङो न'आव मानसिफोर बायदि अमा बुथारलायनानै बायदि रोखोमनि बोरमा बुथारलायनानै बार्थडे जों खुङा. We celebrate with the orphans. जायफ्रा बिमा बिफा गैया, हावरिया दुखिया, बिथांमोना दिनै जेरैबायदि जानो थाखाय आहार नांगौमोन, फिथाइ सामथाइ मोनजानांगौमोन, ना बेदर मोनजानांगौमोन, अर्फेनेजफ्राव बिथांमोना थोजासे बेबायदि मोनजाया. बेखायनो बार्थडे फैब्ला जोंहा फार्स्टआव फैयो जाहैबाय बे अर्फेनेजआव थानाय गथ'फ्रा माबायदि मोनजादों, माबायदि मोनदों. Let us share. जोङो रायज्लायहैथो होननानै जोङो सावरायनानै सम जोङो बिदि खालामो. जोंहा उन्दै गथ'नि बार्थडे फैगोन February 25th. बेखायनो जोङो सानदों let's go to orphanage. जोङो दुखिया हावरिया थानाय orphanage ह'माव जों थांगोन आरो फिसाज्लानि बार्थडेखौ जों बेयावसो फालिगोन. बिथांमोना रंजायो, बिथांमोननि मेगनाव खुसिनि मोदै गयो. जोंहा एक्सपिरियेन्स दं. We go there. जोङो थाङो, जों शेयार खालामो, जोंनि अननायखौ जोङो बिथांमोननो होनो हास्थायो. बिथांमोना रंजायो, गोजोननाय होयो. Thirdly, sharing the gospel is a good word. इसोरनि गाहाम खौरांखौ मानसिफोरनि सिगाङाव फोसावफैनाया बा मोनथिहोनाया बेयो मोनसे इसोरनि हामजा जानाय गाहाम हाबा. पौला बुंदों रमारिफोरनो लिरहरनाय लाइजाम 16 16 बालाव 16 सारियाव I am not ashamed to share the gospel because there is a power. आङो फोरबोनि गाहाम खौरां फोसावनायाव बा खिन्थानायाव लाजिया. मानोना बेयाव बासायजानायनि बोलो दङ. जेब्ला जोङो मानसिफोरनि सिगाङाव सोरबा इसोरखौ बा जिसु ख्रिस्टखौ मोननाय सुबुंफोरनि गेजेराव जेब्ला जोङो शेयार खालामगोन इसोरनि गाहाम खौरांखौ, बिथांमोना निश्चय बासायजानो हागौ.
जिउआव रैखाथि मोननो हागौ। बेयाव जोंहा मानो लाजियो? मानोना इसोरनि गाहाम बाथ्राया बेखौनो बुंदों। आरो we are bound, जोङो bound, जोङो बिथोन होजाखानाय। माथाइनि 28-18निफ्राय 20 जेब्ला नायो जोङो मोनो जोङो इसोरनि गाहाम खौरांखौ फोसावनाया बेयो मोनसे इसोरजों हामजाजानाय बुलिफोर बायदि। That those are the good works. बेफोर गाहाम हाबाफोर जोंनि जिबनाव, ख्रिस्टियान जिबनाव जोङो मावनो नांगौ। How is it possible? माबोरै जानो हागौ बेलाय? माबोरै मावनो हागौ जोङो? अनजानाय ख्रिस्ट'आव लोगोफोर, जोङो बे बुहुमाव थानायाव जोंनि जिबना एकदम गुसुंथा, गुसुं सम जोङो बे बुहुमाव थायो। Our life is too short. 70, 80, 70, 80 बोसोर soon they disappear. आरो गोमालाङो। बहा थाङो जों मिथिया। बोसोर बिजाबनि 90 बेबायदि बुंदों आरो बोसोर बिजाबनि 90 जोंनि आयुआ बे संसार थानायाव 70 बोसोर 80 बोसोर आरो बेयाव जोंनि जिबनाव गोबां दुखु फैयो, गोबां बायदि रोखोमनि आनजादफोर फैयो। बेनि गेजेराव जोङो मा मावनो हागोन जोङो बेखौ सिन्था खालामनांगौ। 70 बोसोर 80 बोसोर 90 बोसोर 100 बोसोर नोंथांनि खामायनाया, आंनि खामायनाया सोर जागोन? सोर बाहायगोन? Let us do good work when there is time. सम मोननायाव, सान थानायाव जोङो इसोरनि जाय इसोरा जोंखौ बे बुहुमाव सोरजिबाय, जाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बासायनायनि राहाखौ होबाय, when there is day, सान थानायावनो बा सम थानायावनो जहननि 9:4 बुंनाय बायदि जोंखौ थोनहरग्रानि हाबाखौ जोङो मावनि अनजाग्राफोर। बे बुहुमाव बारा गोबाव जों खाबिनानै थानो हाया, जोंनि गोसो बायदि जोङो थानो हाया। जबनि 7:6 बुंदों जोंनि जिबना आइजोफोरनि सि दाग्रा माखुफोर बायदि। You do not know, जों मिथिया। ओरैबायदि आसा गैयाजासे थाङो गोख्रै, माब्ला मा जागोन, माब्ला गगोन जों मिथिया। जोंनि जिबना बेबायदि। आरो गोथार बिजाबनि सान गितफोर 103:15 बुंदों बेयो मा गांसोफोर बायदि, वाइल्ड फ्लावार, हाग्रानि बिबारफोर बायदि दसे सम समायना बारो आरो थैलाङो। आरोबाव इसोरनि गाहाम बाथ्रा बुंदों गितफोरनि 39:5 39:5 आंनि आखाइ मुथि बायदिल', आखाइ मुथिनि समानल' आरो जोंनि हां लानाया हां बायदिल'। जों जे हां लायो माब्ला फैगोन जों मिथिया अनजाग्राफोर। आरो जाकबनि 4 बाला 14निफ्राय 17 जोङो जेब्ला नायो बे मोनसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय, जोंखौ वार्निं होनाय मोनसे बाथ्रा बियो। जोंनि जिबना माबायदि बुंदों, फग निहोरफोर बायदि, खुहाफोर बायदि दानो फैयो, दानो रानलांफिनो। बेखायनो बेयाव इसोरनि गाहाम बाथ्राया बुंदों जाकबनि 4:14निफ्राय 17 जोङो जेब्ला नायो गाबोन मा फैगोन आनसार्टेन, जोङो जेबो मिथिया। आनखायनि मानसिया गावनि धोन दौलत थाखा फैसा गावनि समायनायखौ लानानै जोङो गोग्गा खालामो, जोङो दुगा खालामो अनजाग्राफोर। आनखाय जाकबनि 4 बाला 14:17 मा बुंदों जोङो नायनांगोन। बेयाव बुंदों इसोरनि गाहाम बाथ्राया 17 इसोरा इच्छाब्ला, if God is willing, इसोरा इच्छाब्लासो आङो बिदि मावगोन, बैबायदि मावगोन, आङो बिदि जागोन। We have to go according to the plan of God. इसोरनि इच्छा बायदिब्लासो, जोंनि इच्छा बायदि नङा। माथाइनि 26 बुंदों if you gain the whole world, नोङो गासैबो संसारखौ मोनजोबब्लाबो जिउआव खोमानानै लादोंब्ला what do you gain?
नोंहा मा मुलाम्फा जागोन आंहा मा मुलाम्फा जागोन अनजाग्राफोर so every moment मोनफ्रोमबो मिनिट मोनफ्रोमबो सेकेन्ड मोनफ्रोमबो मिनिट मोनफ्रोमबो घन्टाया बे इसोरनि गोग्गा खालामो जों दिनै धोन दौलतफोरखौ लानानै जोंनि दंनायफोरखौ लानानै अनजाग्राफोर दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा जाकबनि 2:26 बुंदों जेरै मोदोमा जिउ गैयाब्ला गोथै बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियान फोथायनाया मावनाय गैयाब्ला गोथै we are too selfish जोङो गावखौनो गाव जोबोद खिन्था हमथानानै लायो जोंनि धोन दौलतफोरखौ जोंनि थाखा फैसाफोरखौ जोंनि इसोरनि थाखाय जोङो होनो इच्छा जाया अनजाग्राफोर इच्छा जाया आरो इसोरनि गाहाम बाथ्रा बुंदों दिनै जोङो बे मोजां हाबा मावोब्ला जोंनि दंनायफोरखौबो जोङो खहा खालामनांगोन इसोरनि नामाव इसोरनि रायजोखौ जोङो फेहेरनोब्ला इसोरनि रायजोखौ फेहेरनायाबो इसोरनि गाहाम खौरांखौ फोसावनायावबो जोंनो दिनै थाखा फैसा धोन दौलत नांगौ जायाखै नङाब्ला दिनै जोंनि मिशनफ्रा जोंनि एसोसिएशनफ्रा बेसेबांसिम दिनै साक्सेसफुल जागोन जोंनि मन्डलिफ्रा दिनै साक्सेसफुल जागोन जोङो बेसेबांसिम दिनै जोंनि दंनायफोरखौ इसोरनि रायजोनि थाखाय सेक्रिफाइस होनो हादों जोङो जेब्ला विलियाम कलगेट साफ्रोमबो मोनसेखौ कलगेटखौ जोङो फुयो फुङाव दखानदारफोरनाव सोंहैयोब्ला आंनो कलगेट नांगौ होननानै बुङो whereas you bring another toothpaste दखानदारफोरनाव कलगेट नांगौ आंनो होननानै बुङो कलगेटआ सोर बियो सासे इसोरखौ गिग्रा सुबुंमोन इसोरखौ गिग्रा सुबुं बियो 10%, 20%, 30%, 50% सिम बियो इसोरनो गावनि धोनखौ इसोरनि रायजोनि थाखाय होदों 50% not 10%, 20%, 30%, 50% at the end गावनि थैनायनि सिगां सिगां बियो 50% इसोरनो होदों आरो मोनसे समाव जेब्ला इन्टारनेशनेल बाइबल ससाइटिनि चेयारमेनमोन बे समाव इसोरनि गाहाम हाबा मावनो थाखाय बयबो सुबुंफ्रानो इसोरनि गाहाम बाथ्राखौ फरायनो मोनथों होननानै सारा बुहुमनि बाइबेल साप्लाय होनायाव विलियाम कलगेटआ स्पन्सर खालामदों बे गावनि धोनखौ गावनि होननानै साननानै लायाखै बे आथिखालाय होननानै साननानै लायाखै अनजाग्राफोर दिनै जोंबो गाहाम हाबा मावनायनि थाखाय जोंबो खहा खालामनो नांगोन अब्लासो दिनै जोंनि न'खरा जौगागोन जोंनि मण्डलिया जौगागोन जोंनि एसोसिएशनफ्रा जौगागोन अनजाग्राफोर बोसोर बिजाबनि 11:25 बुंदों होग्रासा नोंहा बांलांसिनगोनसो जोंखौ इसोरनि गाहाम बाथ्रा बेबायदि बुंदों जोंखौ होग्रा जानो थांदों इसोरनो हो जेब्ला जों इसोरनो होगोन इसोरा जोंनो बेबायदि दिनै बोर होगोन गुबुनखौ हेफाजाब होनो नोङो जेब्लायबो हेफाजाब हो नोङो हेफाजाब मोनफिनगोन हेफाजाब मोनफिनगोन I have a testimony आंहा टेस्टिमनि दङ 2024 नि बर'दिनाव बिदिनो हानाय बायदि मदद होजोबबाय गावनि न'खरनि थाखाय खामथिं खालामबाय माब्लाबा फैसाया बिराद बुरजा थाफैयो आखायाव माब्लाबा निल जायो आंनि पकेटाव 400ल'सैमोन आङो मोनसे जायगायाव थांनो थाखाय खामथिं जादों बेयाव एटलिस्ट 2000 नि आङो थाव सोनो नांगौ इसोरनि गाहाम बाथ्रा बुंहैनो आङो थांगोन बाट आइ हेभ अनलि 400 400ल' दंसैमोन आंनि पकेटाव मोनसे समाव बर'दिननि सिगां थाखा जोबजोबनायनि उनाव सासे मानसिया आंनियाव फैदों जाय मानसिया जिसु ख्रिस्टखौ दिनैसिमबो नाजावाखै जाय मानसिया जोंनि धोरोमनि मानसि नङा आङो जिबनाव खनसेल' लोगो मोनदोंमोन जबरदस्त बियो आंनाव आलासि जानो फैदों 21 तारिख डिसेम्बराव आं बुंदोंमोन दाखै अननानै आंहा बर'दिननि समखाय गोबां बेस्थ' प्लिज होननानै आंखौ खावलायदों आरो बिनि जानानै जाय रायज्लायदों आदा थांथारदों मानो थांगोन मिथिया नोंनियाव माबायदि फैदों मिथिगौ बिराद बुरजा मेथाइ लानानै फैदों 40टा एमपि 40टा बिस्टि सोर जानांगौ ओरै कमला बिराद बुरजा एप्पल बिराद बुरजा बिस्किट बिराद ओरै थफ्ला लानानै फैदों बे आं बुंदोंमोन गोबां बे दिनाव जोंबो बेस्थ' थायो दा जबरदस्त फैबाय फैनानै साहा पानि लोंखांबाय
साहा पानि लोंखांनानै बिथाङा पकेटनिफ्राय चेक दिहुननानै आंनो बिना सिना जाना नङाब्लाबो चेक लिरना होलांबाय फंबाय बे चेकखौ नोङो गाबोन सिफायहैदो बेजों नोङो बर'दिन जानो जाय मानसिया जिसु ख्रिस्टखौ मोनाखै आं बुजिबाय sometimes I give to the Lord सम आं इसोरनो होनायखाय इसोराबो आंनो होफिनो इसोरा बबेबा मोनसे राहायै जोंखौ मदद होफिननो अनजायो बेखायनो जेब्ला जोङो इसोरनि रायजोनि थाखाय आखाइ फोलावगोन दासान जे आंहा माबा मोनसे खहा जाबाय आंहा मोनसे आख्रि जाबाय होननानै I am a living testimony आङो गोथाङै थानाय सासे सुबुं बे इसोरनि बोरखौ मोननाय सासे टेस्टिमनि हानाय सासे सुबुं आंबो अनजागोन I have nothing आङो गोबां खस्थ'जों फरायबोनाय सासे सुबुं आमफ्राय दिनै इसोरा गुबुनफोरखौ मदद होनो आंखौबो इसोरा दिनै सायख'दों आङो 23 जन मानसिफोरखौ आङो दिनै फोरोंबाय थादों only not in my school आंनि स्कुलाव दङ कलेजावबो हायार सेकेन्डारियावबो आङो मदद होनो हादों बे इसोरनि बोरनि गेजेरजोंसो अनजागोन जाय समाव आंहा जेबो गैयामोन but I have something today दिनै आंहाबो माबा मोनसे दंसै माबा मोनसे राहा दं जाय राहानि गेजेरजों आङो दिनै दुखिया खावरियाफोरखौ मदद होनो हायो दिनै जोङो जोंखौ इसोरनि गोथार बिजाबा बोसोन बिजाबनि 28-27 जोंखौ खावरियाफोरनि दान होनानै खावलायदोंमोन जों दुखियाफोरखौ मदद होनो थाखाय जोंखौ खावलायदोंमोन जागोन we live very short in this earth बे संसाराव जोङो एसे समनिल' थाखाय थायो जोङो मानो होनांगौ इसोरनोलाय इसोरनि रायजोनि थाखाय बा इसोरनो जोङो मानो दान होनांगौ जोङो जेब्ला हुदा बिजाबनि सल' आरो सत्र नायगोन जोङो बेयाव नुनो मोनगोन पलआ नोंसोर साफ्रोमनिबो सायाव बोरखौ होदों बेबायदिनो साफ्रोमबो गावनि हानाय बायदि दान होफैदों होनदों जोंखौ दिनै एनभेलप बेयाव दोनदों how many have taken that envelope बे एनभेलपखौ सोर साबसे लादों गोनांनोसैलायनाय एनभेलप will it be 10 rupees will it be 50 rupees नोंथाङा नोंथांनि खामायनायखौ बयबो मिथिगौ आं बिसिबां मोनो आं बिसिबां खामायो आंहा बिसिबां दङ give according to that बेबायदि हो इसोरनो मानोना इसोरनि गाहाम बाथ्रा बेबायदिनो जोंखौ फोरोंदों आङो खेंखायनि बाथ्रा बुङा गुबुन समफ्राव बोरै माब्लाबाफोर खोनालायनोबो हागौ आङो दिनै दसन बाहागनि बाथ्रा बुङा दसन बाहागनि बाथ्रा बुङा आरो गोलाव बुंदों खिन्थु डिउटरनमियाव हुदा बिजाबनि सत्र आरो सत्रफोराव बुंदों जोङो इसोरनिफ्राय जायहा इसोरनिफ्राय जेरैबायदि बोरखौ मोनदों बे इसोरा दानखौ बेबायदिनो होफैदों होननानै दिनै इसोरनि गाहाम बाथ्राया बुंदों अनजानाखौ बेखायनो जोङो होनो नांगोन इसोरनो नोंथाङा माबायदि बोरखौ मोनदों बे बोरखौ लानानै दिनै नोंथांमोननि मण्डलीनि जौगानायनि थाखाय नोंथांमोननि मिशननि सार्कलनि जौगानायनि थाखाय इसोरनि थाखाय दान हो आङो दाख्लै गौरब सार्कलाव बिनि बिषयैनो बुंनो खाबु मोनदोंमोन बिनि थ्रुयै दिनै आङो नोंथांमोननि मण्डलीयाव फैनो खाबु मोनदोंमोन आङो चेलेन्ज होदों मोननैसो मण्डलीखौ आङो चेलेन्ज होदों नोंथांमोननि NEFC Church more than 160 families नोंथांमोनहा इसोरनि हाबा मावग्रा खिन्थाबायग्रा इभान्जेलिस्टफोरखौ मदद होनाय दंनाय 100+ गारि गैया जों हाया मानो हाया why can't you give मानो हाया आङो सोंदों नोंथांमोननि मण्डलीखौ 40टा दं होनदों जोङो मा खालामो दिनै बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशना full pleasure मण्डली लानोब्ला can you sponsor somebody होनना सोङो जों नोंथांमोननि मण्डलीया सोरखौबा स्पन्सर होनो हागोन ना होननासो सोङो जों बे दुगानि बाथ्रा नङा because it is bound बे इसोरजों होजानाय मोनसे बिथोन 60 लाख गोदो सासे मानसिया जोंनाव 60 लाख न' लुबाय थादों सासे बेक्तियानो स्पन्सर खालामो जोंहा चार्च दङ जोंनियाव only 16 families बेसेबां स्पन्सर खालामो
साथाम 38 फेमिलिस दं मोनसे मण्डली बेसेबां स्पन्सर खालामो मिथिगौ 6 जन सेलारिया 6,000 5,000 10,000 नङा 20 प्लास पा JNW जों JNW गुड निउज वर्कार I challenge आं चेलेन्ज होदों बे मण्डलीखौ एसेबां गिदिर मण्डली जानानै मानो सासेखौ आवगायनो हाया मोनसे मण्डलीयाव आरोबाव आङो सोंदों how many do you support 170 plus families ना बिसोरनिया सासे what is the salary बेथना बेसेबां 6,000 160 plus family जोंनियाव मोनसे मण्डली दं 10 जन बियो 10 जन 6,000 बा बेसेबां जागोन 20 जननि बारा सापर्ट होनो हागोन आरो बिसोर Why are you afraid to support good work? मोजां खामानि मावनो मानो सापर्ट बादा जोंलाखौ अनजाग्लाखौ इसोरनि गाहाम बाथ्राखौ फराय साबनायनिफ्राय साबसिन बुजिलांगोन अनजाग्राफोर जोंनि जे धोन दौलत जोंनि जे मान सन्मान जों जे इसोरनि फिसाफोर जानानै गोबां रोखोमनि फालांगिफोर मावदों जोङो गोबां रोखोमनि साख्रिफोर मावदों गोबां रोखोमनि पजिशनफोर दङ but that belongs to God बे इसोरनिसो से इतिहासनि 29नि 12 नायलाय all the riches and honors belongs to me होनदों इसोरा आंनिसो होनदों इसोरा जोंनि धोन दौलत जोंनि मान सन्मान गासैबो इसोरनि आंनि नङा अनजाग्राफोर बेयो इसोरनिसो दिनै बोसोन बिजाबनि 8 आरो 18 बुंसै बयनिबो थाखाय आंनियाव आग्लाय बिग्लाय धोन आरो मान दं आङो फेदेरनो हागौ आरो देरहाहोनो हायो इसोरा फोजौनोबो हायो इसोरा बाहायनोबो हायो जाय फलाव गोबां मानसिफ्रा दिनै धोन दौलत खामायनानै इसोरखौ बावगारनानै थाङो इसोरनि मोजां हाबाखौ बावगारनानै थाङो बे बिथांमोननि जिउ खांनायफोरखौ नायदो बिदि सानाव गोलैयो लोंनाय जानाय गोलैयो गाज्रि आखलफोरजों दिनै गोदोनानै थायो अनजाग्राफोर they forget God they make the money God थाखाखौसो इसोर मानियो इसोरनि गाहाम हाबाखौनो बावनानै थाङो अनजाग्राफोर What do you mean? गासैबो संसारखौ मोनजोबनानैबो नोंहा मा दङ नोंनि जिउखौ दिनै खोमानानै लायो That is the biggest question in our life जोंनि जिउआव बेसो सोंलु अनजाग्राफोर होनायलाय इसोरनि दानखौ नोंनियाव रंजानाय मोनगोन ना मोना नोङो गोजोननाय मोनगोन ना मोना Test yourself मानोना जिसु ख्रिस्टआ इसोरा मलाखिनि 3 9 10 11 बेयाव आनजाद लानो जोंखौ थिनदों Test me इसोरा आंखौ आनजाद ला इसोरा सोरगोनि दुवारखौ खुलिनानै इसोरा गावनो स्वयं प्रमिस खालामदों सोरगोनि दुवारखौ खुलिनानै जोंखौ बोर होनायनि बाथ्रा दं मलाखिनि 9 10 11 माबायदि जोंखौ इसोरा खांबोगोन माबायदि जोंखौ प्रटेक्सन होगोन अनजाग्राफोर दिनै गोबां समाव जोङो इसोरनो होनो रोङियाव जोंहा फारसेथिं खहा जायो We praise God जोंनि इसोरखौ हामबायो न'खरै मानो जोङो धोनि नङा थाखा फैसा गैया जों बेमार जाब्ला माबोरै जोङो गिदिर हस्पिटालाव फाहामजानो हागोन इसोर माने जों इसोरखौ दिनै जोङो इसोरखौ इसोरनि मुङै एसे एनै होनायखाय इसोरा जोंखौ दिनै लोमजानाय साजानाय बेमार आजारनिफ्राय दिनै गोजानाव दोनदों That is the blessing of God बेनि इसोरनि बोर बेनिफ्राय साबसिन जोंनो मा नांगौ जोंनि देहायाव असुस्थब्ला जोंनि देहायाव गोजोननाय गैयाब्ला जों माबोरै गाहाम हाबा मावनो हानो जोंनि डिउटिफोरखौ जोङो माबोरै मावनो हानो We need good health इसोरा जोंनो मोजां बेमार आजारफोरनिफ्राय जोंनि आबादफोरखौ बेमार आजारफोरनिफ्राय रैखाथि होगोन आरो जोङो जि जायगाखौ होबाय इजराइलफोरनो जेरै प्रमिस खालामदों डिउटरन'मिनि हुदा बिजाबनि 11 12 होननाय बायदि सान हर आङो जोथोन लागोन इसोरा बेबायदि बुंनो हमजागोन जोंनि न'खरखौ जोंनि फिसा फिसौफोरखौ इसोरा सान हर जोथोन लागोन दिनै जोङो इसोरनो गथायनायनिफ्राय गोबां समाव दिनै जोंनि गथ'फ्रा
नस्थ' जालांनायखौ गाज्रिनि लामायाव थांनायखौ जों नुनो मोनो। बिखा खालामो जोंनि फिसाफोर लाइमोनफोर देरबोनाय जोंनि गथ'फोर इसोरखौ बावनानै थांनाय जोङो दिनै नुनो मोनो। जोङो मिशननि दैदेनगिरिफ्रा चार्च लिडार्सफ्रा गोसोआव गाबनाय गोजोननाय गैयै जायो रंजाग्राफोर। दिनै जोंनि फिसाफ्रा दिनै एसे गाबोन एसे खहा जालांनायखौ जोङो नुनो मोनदों। इसोरो गथाय give a living sacrifice to God. दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा बुङो जोङो मानो होनो नांगौ रंजाग्राफोर जेब्ला गितफोरनि 50, 10 आरो 11 जोङो नायगोन हाजोनि जुनार आरो हाजोफोरनि थुंब्रै आथिं गोनां जुनारफोर आरो हाजोनि दाउसेन दाउलाफोर आरो जोंनि हायेननि गासैबो जुनारफ्रा इसोरनि बेयाव दङ। गितफोरनि 50, 10 आरो 11 बेबायदि लिरदों। बे गासैबो आरो गितफोरनि 95, 4 आरो 5 जेब्ला जोङो नायबावो बे गोथौ हाखौबो इसोरानो सोरजिदों गावनि आखाइजों बियो दादों। सागो आरो जों जि जायगायाव आबाद मावनानै जायो हा बेबो इसोरनिसो। अब्लालाय जों माखौनो आंनि होनबावनो? आंनि धोन, आंनि मोसौ मोसा, आंनि बारि बागान, आंनि हा हु मा दं जोंलाय? इभेन सना रुपा हाबायनि 2 आरबफोर सिलभार एन्ड गल्ड इज माइन। सना रुपा सनायाबो आंनि होनदों इसोरा। आंनि होननो हानाय जोंहा जेबो गोहो गैया जादोंमोन। इसोरा दसे समनि थाखायल' बे बुहुमाव जोंखौ सोरजिदोंमोन जादोंमोन। जेब्लानो इसोरा जोंखौ लांनो इच्छा जागोन बे समावनो इसोरा लांगोन जों मिथिस्लाबागोनसो। गोनां गेदेरनि बाथ्राखौ बाइबेलाव जोङो जेब्ला नायो बिथाङा गोबां धोन दौलत खामायनानै गावनि जिबनखौ रंजानो जानो लोंनो गोबाव समनि थाखाय आङो बुथुमबाय जादों लोंदों रंजादों। आरो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों ओइ मूर्ख फुलिश नोङो दिनैनो नोंखौ इसोरा लाखियो। Our life is in the hand of God. जोंनि जिबना इसोरनि आखायावसो। बेयो गोबाव दिनै इच्छा गैयै समसिमल' जोङो थानो हायो। बेखायनो जोंनि दंनाय जोंनि धोन दङ बेफोरखौ लानानै जोङो दुगा खालामना लाखिया। बेखायनो इसोरनो हो जाहाथे जोङो जोंनि मण्डलिफ्रा जोंनि एस'सियेसनफ्रा जोंनि सानफ्रोमफ्रा इसोरनि गाहाम हाबा मावनो हानाय बायदि मोनजागोन। जेब्ला जों इसोरनो होगोन give it shall be given to you नोंसोरनो इसोरनो हो अब्ला नोंनो होफिनगोन। लुकासनि 6:38 बेबायदि बुंदों इसोरनि गाहाम बाथ्राया। आरो खमथारायनि 20:35 बुंदों it is better to give than to receive नाजावनायनिफ्राय होनाया बोर गोनांसिन जायो। It is more blessed to give than to receive नाजावनायनिफ्राय होनायाव बोर दंसिनो होननानै इसोरनि गाहाम बाथ्राया बुंदों अनसायनांगौ। बेखायनो जोङो जेब्लायबो होनो थाखाय जोङो सोलोंनि। आरो फिलिपिनि 4:19 पौला फिलिपिफोरनो बेबायदि लाइजामजों लिरहरो आंनि इसोर ख्रिस्ट' जिसुजों गावनि आग्लाय बिग्लाय धोननिफ्राय नोंसोरनो नांगौ मानिखौ होगोन। बेखायनो जोङो इसोरनि जिसु ख्रिस्ट'नि गाहाम हाबा जोङो मावनो थाखाय बावगारनो नाङा। गावजों गाव मदद होलायनो इसोरनि रायजोआव मदद होलायनो जोङो माब्लाबाबो मेंनो नाङा अनजानांगौ। समा जेब्ला जोबगोन जोङो जेब्ला थैनानै थांगोन बे सिटुएसनखौ आं बिदि मावगौमोन आंहा बिदि दंमोनब्ला जानाय नङा। गोथाङै थानायाव when you are living नोङो जेब्ला गोथाङै दं बे समावनो हानाय बायदि फोरबोनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय जोङो जेसे हायो हेफाजाब होयो। मण्डलियाव जोङो जौगानाय लाबोयो। बेफोरजों दिनै पार्सनेलि जोंनि व्यक्तिगत जिबनावबो 2 करिन्थियानि लिरनाय 9:8 बुंनाय बायदि थोजासे थोनानै जेब्ला जोङो इसोर होयो 6, 7, 8 2 करिन्थियानि 9, 6, 7, 8 बेयाव इसोरनो दान होनायनि बिसय बुंदों। जेब्ला जोङो इसोरनो होगोन अनजाग्राफोर जेब्ला जों इसोरनो होगोन अब्ला इसोरा गावनि धोनखौ जोंनोबो होगोन। गावनि बोरखौ इसोरा जोंनो होगोन।
जों बेयाव थोजासे होनानै गुबुनफोरनो राननो हानायनि बोर इसोरा होगोन होननानै बे गावनि गाहाम बाथ्रायाव दिनै प्रमिस खालामदों अनजाग्राफोर। बेखायनो आङो खावलायदों जोंल' मानो मोजां मोजां जानो, जोंल' मानो मोजां मोजां जानो अनजाग्राफोर। आंबो दिनै रावहाबो एक फैसाबो खहा जाया। दिनै आङो 18 बोसोर मिनिस्ट्रियाव दङ। 18 years आङो जाबाय मिनिस्ट्रियाव थानानै। आङो more than 140 churches 140टानि बारा आङो मण्डलिफोर गिदिंबाय इसोरनि गाहाम बाथ्रा बुंबायनानै। आङो नुनो मोनदों बे 18 बोसोरनि मिनिस्ट्रियाव जेब्ला आङो क'क्राझार एरियायाव दङमोन जोंनि बाप्टिस्टफ्रा जोंनो ओंखाम जाहोनायनि राहाबो गैयामोन हमजागोन। इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो थांसै ओंखाम उखैनानै ओरैनो फैफिननांगौ जों। साहाबो मोनलोंबामोन जोङो हमजागोन। आमफ्राय दिनैनि दिनाव आं जाहोगोन सेरलायनायसो जों नुनो मोनो। रावबो गरिब जायाखै, रावहाबो खहा जायाखै। जोङो नुबोदों थुरिनि न'आव गिर्जा हाबदों। दिनै 1 कोटि 2 कोटि 3 कोटि 4 कोटिनि गिर्जा नुदों। रावनिबो मदद गैया। गावजों गाव हेफाजाब होज्लायनाय, गावजों गाव दान होज्लायनाय। जोङो दिनै इसोरा आग्लाय बिग्लाय दिनै जों बयनिबो पार्सनेल जिबनाव, जोंनि मण्डलिफ्राव, जोंनि सार्कलफ्राव, जोंनि एस'सिएसनफ्राव दिनै इसोरा बोर होदों अनजागोन। आङो खावलायदों दिनै बयबो जों ख्रिस्टियानफ्रा इसोरनि गाहाम हाबा मावनो थाखाय जोङो मेंनो नाङा। जोङो आवगायबोनांगौ अनजाग्राफोर। हानाय बायदि दिनै जोङो हो। बे बोसोर गोदानावल' ग्रिब ग्रिब ग्रिबला जानाय नङा। बे बोसोर गोदानावल' दुब्लिग्ला जानाय नङा अनजाग्राफोर। आङो गोजोननाय मोनदों लाइफआव बयनिख्रुइ मस्ट डिसिप्लिन चार्च आं नुबोनायनि गेजेराव नोंथांमोननि एरियानि मोनसे चार्चखौ आं नुबोदों। दिनै आङो एसे नोजोर होदों गोबाङा आधा घन्टा लेट जाबोदों, सोरबा 20 मिनिट लेट जाबोदों, सोरबा 10 मिनिट लेट जाबोदों। 11:30 गिर्जानि टाइमा। आरो मोनसे एरियानि गिर्जायाव आङो थांदों हमजादों। आङो सोमोनांबाय। आंखौ बिसोर बुंदों सारा 9टायाव सफैब्लानो जाबाय। खिन्थु 9टा नङा। बिथांमोना 8टाब्लाबो गिर्जाया भर्ति जानानै थायो। आङो 8:30 थायोब्ला गिर्जाया गासिबो फुल सिक्सप्रेसन टिमा खनबाय थागासिनो। आङो सोमोनांबाय। फुल एकदम मोनसेबो जायगा गैया। आं सोंबाय नोंसोरना बिदिनो खा नामा? बिदिनो। जोंहा एडभान्स फैलायो मानसिफ्रा। गिर्जाया 8:30 9टायाव जायो, 8:30 फैखायो जोंनिया। खिन्थु जों इनक्लुडिं मी, आंखौ लाफानानै जोङो जेब्लायबो लेट खालामो इसोरखौ खुलुमनो थाखाय। दिनै बोसोर गोदान लेट आस मेक आ डिसिसन। जोङो इसोरनि सिगाङाव प्रतिज्ञा लायो। आङो नैबे 2026 सनाव दुखिया हावरियाफोरखौ मण्डलिफोरनि गेजेरजों बा इसोरनि गाहाम हाबा मावनायाव मण्डलि सार्कलनि गेजेरजों जोंबो मदद होनो होननानै जों आवगायबोयो। जोङो इसोरखौ खुलुमनायाव जेब्लायबो सिगां जानो प्रतिज्ञा लानो नांगौ। दिनै 2026 गिबि 1 तारिख जोङो जोबोद भाग्यबान। मैयानि दिनाव निस्सय गोबां मानसिफ्रा थैनानै थांबाय। आसा खालामदोंमोन हाजार हाजार मानसिफ्रा थैनानै थांबाय। बेनोथ' इसोरनि आशिर्बाद, बेनो इसोरनि बोर रंजानांगौ। We have to be happy. जोङो जेब्लायबो रंजानांगौ, खुसि थानांगौ। बेयो इसोरनि बोर। बेखायनो इसोरनि बोरखौ जोङो मोननानै जोंबो बुजिनो हानांगोन जे इसोरनि हाबा मावनायाव बा इसोरनि गाहाम हाबा मावनायाव जों माबोरै गावखौ लोब्बा लाखिगोन। इसोरनि गाहाम बाथ्राया दिनै इब्रायारिनि 30:16 सल' जोंखौ गाहाम हाबा मावनायाव हेफाजाब होज्लायदों। इसोरनि गाहाम बाथ्राया दिनै खालामलायदों। अनजाग्राफोर, आङो गोसो गोरबोनिफ्राय आंबो लोगोसे इसोरनि गाहाम बाथ्राखौ दिनै नोंथांमोन बयखौबो हांख्रायनो जोङो फै। गोसो मोनसेयै इसोरनि रायजोखौ लुखांनायाव दिनै जोङो जेब्लायबो आवगायगोन। इसोरा गावनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होनो जिसुनि मुङै आमेन। आङो गोबाव सम लाबाय थानानै निमाहा होदों। आं बिसिनाव उनाव लाखा मिथिया। अन्नानै क्षमा खालामनो हामबायसै।